आसामाव बीजेपी दैदेननाय सोरखारा 1 बोसोर जानायाव गोजोननाय बावहरदों EM दावबायसा बर'आ। आसामाव बीजेपी दैदेननाय गोरोबथा सोरखारा 1 बोसोर जानायाव दिनै उदालगुरि जिल्लानि 32 नं भेरगाव बियाबनि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा बाथौ आश्रम थानसालियाव मोजाङै मोजां सोरखार सालायनो आरो रायजोनि जौगानाय मोजां खामानि मावनो हानायनि थाखाय बाथौ थानसालियाव गसाइनि सेराव आरज गाबो। मख'जायोदि आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बीजेपी एजेपी UPPL जथायै गोरोबथा सोरखार सालायनाया दिनै 1 बोसोर आबुं जाबाय। बेखौ लानानैनो दिनै बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगायाव UPPL दोलोआबो सोरखारनि बोसोरारि फोरबो फालियो। बिटिसि समस्तिनि सिङाव थानाय नैबे खाग्राबारिनि जि बियाब बाथौ महासभा बिथांमोननि गोथार बाथौ थानसालियाव आसाम सरकारा 1 बोसोर आबुं जानायनि थाखाय जोङो दिनै बाथौ आरज खालामदों। आफा बोराइ बाथौनि सेराव जोङो आरज खालामदों आरो आङो गिबियावनो दिनैनि आसाम सरकारा 1 बोसोर आबुं जानायाव आसामनि बयजोंबो अनसायजानाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, अखम रायजिक प्रेसिडेन्ट BJPनि भबेश कलिता बिथां, AJPनि आफादगिरि अतुल बरा आरो जोंनि बिटिआरनि चिफ एबा इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPL नि आफादगिरि प्रमद बर' बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथिखौ जासिहरबाय आरो बिथां साफ्रोमबो गेदेमा दैदेनगिरिमोननि जिउनि गोलाव समखौ आङो मिजिंथिबाय आरो बिथांमोना जाहाथे समाजाव आरो गोबां मोजां मोजां खामानि मावनो हायो बेखौनो आरज खालामदों आरो जोङो मिजिंथिदों जिहेतु 1 बोसोर आसाम सरकारा आबुं जाबाय, जेबो बेले बेजे जेबो जेंना जेंसि गैयालासिनो आरो आसामनि मोनफ्रोमबो हारिनि सुबुंखौ बिथांमोननि बा जोंनि दैदेननाय सरकारा गोजोन होनो हादों आरो फैबाय थानाय समावबो जाहाथे मोजाङै जौगानाय खामानि मावनो हायो बिनि थाखाय जोङो आरज खालामदों। आरो दा मोनाबिलियावबो जोङो बयबो प्राइमारिया जोंनि समस्तिनि प्राइमारिया गावबा गावनि मावखुलियाव आरो गामिफोरखौ आलारि बाथि एबा जाय जि धोरोमावनो थाया मानो आलारि बाथियानो होन केन्डेलानो होन गसाइखौ आरज खालामनो थाखाय जोङो खावलायदों। मैया तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय सेरफांनि जि कालसिनि होननाय थावनि बेयाव सेन्सुवेट 2 माने भारत सरकार एबा भारतआव मध्य प्रदेशआवल' दङमोन बियो, दा नैबे जोंनि बिटिआर ओनसोलाव सा सानजा भारतनिनो नैथि बियो मोनसे वर्कशप जेराव हाथियार बानायनाय फाहामनाय जागोन। बेखौ गायसनफैनायनि थाखाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनिसिम साबायखर जासिबाय आरो साबायखर जासिबावगोन जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बोसोरफ्रोमबो जौगानो थाखाय 500 कौटि एबा गासै 1500 कौटि हरनायनि खोथामोन, नाथाय बेखौ बिथाङा मैया बारायनानै प्राय 2000 कौटि हरनायनि खोथा बुंबाय। बेखौ जोङो आवगायनिफ्रायनो बुंबाय थानाय जादों। जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय थादों जे बे जिखिनि फैनो गोनां रां बे रांखौ सुबुं जौगानायनि थाखाय बाहायनाय जागोन होननानै बुंनाय जादों। दा सुबुं जौगानाय होननानै बुङोब्ला जों बिसेसकै सोलोंथाइनि जि फसंथानफोर दङ बायदिसिना इडुकेसनेल इन्स्टिटिउसनेल टेकनिकेलानो होन सिभिलानो होन आरो जोंनि जायफोराव जोंनि लाइमोनफ्रा जायफ्रा बेखार लाइमोन बिथांमोना खामानि मोनो बेबायदि माखासे अनुस्थान प्रतिष्ठाननि थाखाय बे रांखान्थिखौ बा बे रां बावजाखौ जोङो बाहायनो थाखाय साननाय जादों। बेराफारसेजों गोबां थासारिफोरा बेरखांबाय थादों, दायो सावरायलायबाय थादों जे हाग्रामाया फिन प्रमद बर'खौ होखारनानै बिटिआरनि चिफ जागोन। जोंनि रायजो राजाफ्रा जुदिअ राजखान्थि भाबै बांसिनहै माने सांग्रां जानो हायाखैब्लाबो नाथाय राजखान्थिनि खोथाखौ बुजियो। रायजोफ्रानो जिहेतु भट होनानै जोंखौ दैथायहरदों, रायजोफ्रानो प्रमद बर' बिथांखौ बिटिआरनि चिफ जानायखौ लुबैजानानैनो दैथायहरदों। बे हिसाबै रायजोनि लुबैनायखौ सोरबा दैदेनगिरिया बोखारनानै सोरखौबा फज'नो हानाय बेबायदि गोहोखौ जोङो नुवाखै। समाव बिटिआराव जोङो मात्र 12थाल'सो जोङो देरहादोंमोन UPPL हिसाबै। दा BPFआ 17ता देरहादोंमोन आरो BJPआ मोन 9। दा बेयाव BJPआ थोंजोङैब्ला मोन 17 देरहानाय दोलोजों लोगो जानांगौमोन, नाथाय बिथांमोनखौ लोगो जायालासेनो मोन 12 एबा UPPLजों लोगो नांनानै दानि बिटिआर सरकारखौ दादों। बिनि ओंथिया बेनो जे जिहेतु
2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जि मोनसे दाङाबाजि सोमजिबाय थादोंमोन हाथियारनियानो होन बा बायदिसिना सोमावसारनाय सोलिबाय थादोंमोन बे जाहाथे जोबदों आरो बे जोबनायखौ आबुं महर होनो थाखायनो जायफ्रा सोमावसारारि आफादफ्रा इउपिपिएलआव हाबनानै थाबाय दा बेखायनो इउपिपिएलखौ लानानै सरकारखौ दानाय जादों आरो दिनैनि थारिखआव सोरबाया बुंदोंब्ला बा हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेनगिरि बिथांमोना जुदि बुंदोंब्ला हाग्रामा महिलारिनि सिट जाफिनगोन होनना बुङोब्ला दिनै बिपिएफनि आखायाव 13थाल'सो सिट दङ दा बिथाङा जुदि सरकार दानोब्ला 8टा एमसिएलए नांगोन दा बे 8टा एमसिएलएखौ बुथुमनाया सहज बाथ्रा नङा दा बेखायनो आसामनि गिबि मन्त्रि बिथाङाबो बुंबाय मैया इनडाइरेक्टलि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो बुंलांदों जे नैबे 5 बोसोराव सोरबाखौ लानानै बिटिआरआव सरकार दानायनि खोथा बे खोथाखौ माब्लाबाबो सानाखै बे बाथ्राखौ बिथांमोना रोखा बुंलांबाय आरो आं बेखायनो दिनैनि नैबे आसाम सरकारा 1 बोसोर आबुं जानायनि सानाव जोंनि बिटिआर ओनसोलनि गासिबो रायजो राजाखौ खावलायदों जे राजखान्थिनि जि गोहो बे गोहोखौ बैथिं बिदि दोहौ बायदि थांलाय फैलाय खालामनायनि खोथाखौ सिन्था खालामालासिनो जोंनि बिटिआर ओनसोलखौ सुबुंखान्थि भाबै रांखान्थि सोलोंथाइ गासैखौबो जौगाहोनो थाखाय प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय सरकार बे सरकारा जिहेतु थांखि लादों बेखौ बयबो जाहाथे मदद होलाङो आं बेखौसो खावलायहरो